Welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आंबो बिदिनो मोजाङै दङ आरोना। स' दिनै माने राज फुजा नायनो थांनो ओंखारदों आरोना जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारि होननाय बेवहाय माने गुरिहाटी आरोना प्लेसआ जाय जायगायाव जों थांगासिनो माने राज फुजा नायनो आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं मा फैदों आरो बेखौ दिन्थिनोसै आरोना नोंथांमोननिसिम। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं भिडिअखौ जाहाय दिन्थिलांबाय थागोन आरोना थ'दो बिदिब्ला। जाबायना बोरो बिसोरो हाय मा खालामसोदों जाबाय ओइखासो इनो दे लोगोफ्रायनो ओंखारजोब्बाय जोंनिया डिजाइन एकदमबारे नै मयनामती खासे वान के खालामना हो जल्दी हा 1B मा 1B नै तामान भिर आरोना बे माने ट्राफिक एकदमबारे थांगुनो हायाखै जों माने बेवहाय लाखिथ'बाय आरोना लाखिथ'नानैहा माने बेटारि गारिजों फैदों नालाय बेटारि लाखिथ'नानैहा माने थाबाय होलांबाय जों आरोना ने इउटुबारा गवा आंनिया केमेरामेना निजोम फंबाय आरोना स' उनथिंनिफ्राय बेखौ माने दिखांथिनदों आरोना बे फंबायखौ माने जों साब्रै साबा माने लोगोफोरजों थांदों आरोना itu mohela lain. Video kan video. Tuh kan tadi. Mana beda masa ada mana yuk? Masa muda sih kok bukan ada sana. Oh. Kristoni fuza nalai, so angkanya bidi mana माने स्टेटासफोरखौ बिदि होना दोनदों आरोना आगोलनि माने जाथायफोरखौ आरो स' नायलांबाय थादो जों मिना बाजा गाखोदों आरोना बिथराय आं निजोम फंबाय लागासिनो केमेराखौ आरोना आं लानो गिनायखाय माने लानो होथ'दों आरोना बेखौ स' गिनो गोनांबो माने मबाइलफोर लानायाबो स' नैबेनिफ्राय माने भिउखौ बिदि नुयो आरोना निजोम फंबाया जोंखौ जि गाबज्रिदों आरोना गोजौनिफ्राय जोंथ' खोनाखायाखै एकदमबारे गिनानैनो जि सिख्रावदो भगबान बिथरायजों आंजों माने एकदमबारे बोरैबा नांखायोना गोजौनिफ्राय बे गाहायथिं फैबालाय स' गाखोबाय आरोना माने मिना बाजारखौ गाखोनाय आं खेबनै जाबाय आरोना माने थांनाय बोसोर 3-4 बोसोरनि सिगाङावनो माने गाखोदोंमोन आरोना बेवहाय
स' गेजेरावथ' माने बिदि गिदिर जायाखैमोन आरोना लकडाउन जादोंमोन ना स' गाखोनाय जायाखैमोन आरोना देग्लाय जाबाय गिदिर जादों माने एसेबां गिदिरद्रायबो जायाखै मिडियाम आरोना ada kau di sini Silvi. एक बार try करो एक आधी भी ले मंजूर सेवन लगे अय्या मंजूर सेवन मंजूर seven. मंजूर selalu deh मंजूर orang lain bisa sorry bisa masih telah bisa mengenai nomor dos nomor kena gila ya sekali dos yes sekali halo kang bayang dengerin halo bisa kena Mondia iya bicara unlucky आरोना आंनिया गेलेनाया खेबनै गेलेदोंमोन आरोना खेबनैयावबो गैया आरोना स' बेफोरखौ मोनगोन आरोना बेफोर नांनायफोरा जेनेबा Hai Kepan benar sebala. तो कैसे हैं आप लोग मुझे देखने के लिए आई हो ना ऐसा मत करो प्लीज दोस्त लोग ऐसा मत करो ना मुझे डर लगता है क्यों समझते नहीं हो bisa entrenan deh ini निजोम फंबाय अनसुमा दा ओमफ्राय जों दायो माने स्टेजथिं थांगासिनो आरोना माने स्टेज प्रग्राम खालामनायफोरखौ माने मोसानायफोरखौ माने नायनो थांगासिनो आरोना स' माने आंनिया माने गाबोनसो जागोन आरोना स' मोसानाया स्टेज प्रग्राम खालामनाया माने लिंहरदों आरो बेवहाय कमिटिनिफोरा स' नायहैनो हागोन आरो Desa. Hey. Desa. Ini nih. Bang. Salah. Ayo sampai mana sudah nih turbinnya sudah mulai. Besok itu lama melas nungguin nasi rada tuh. Tuh. Turun. Masuk kumta sebenarnya. Thanks for watching.